एक्जेक्टलि दिनैल' नङा नैबे पार्टिकुलारलि नैबे दिग्लि ओमफ्राय सरलपारा लामा बे दा बिराद सेन्सिटिभ जानानै दं। माने बे कयेक दिनाव जिथु एक्सिडेन्ट जादों बेहाय माने बहुद साननो गोनां जानानै दं आरोखि। दा बेखौ जों बोरै होबथानो बेखौ जोङो फारफ्रोमबो साइडनिफ्राय नाजागासिनो दङ। दिनै माने गावबागाव लाइन डिपार्टमेन्टफ्राथ' गावसिनि खामानिखौ मावगासिनो दं, बे आलादा खोथा। खिन्थु बेजों लोगोसे दा NGOफ्राबो जे आवगायनानै फैदों बेसो खोब बाख्नायथाव। माने डिपार्टमेन्टआ गावनि खामानिखौ मावदों, दा पाब्लिकफ्राबो माने गावसिनि दायथ'खौ मावनांगोन। दा बेखिनि बाथ्राखौ बुजिहोनायाव माने NGOफ्राबो जे गावसोरनो गोसो जानानै आवगायफैदों। दा दिनै नैबे हाबाफारिनि दारै बिथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्टखौ लेंहरदों आरो फरेस्टनिनो NGO बिथांमोना बे लामायाव गोबां बेसेन गोसा जिब जुनार दं, जों बयबो मिथिगौ। दा लामाखौ स्लिम स्लिम बानायनानै होनायखाय गोबां स्पिडआव गारि सालायनायखौ जों नुनो मोन्दों आरो बेनि जाउनाव गोबां जिब जुनार थैबाय आरोखि। नै साननैसो सिगां गल्डेन लेंगुर बे माने सनालि बान्दर गोमो गोमो जाय मोख्रा होनदों जों, बिराद मोजां माबा बे मोनसे जोंनि सम्फद, बेखौ सिन्थायनो माने बुथारना गालांबाय। बिराद दुखु गोनां खोथा आरो बेवहाय सिख्रि सारा वार्ल्डआव नैबे सिखना जाहार नेसनेल पार्कआवनो बांसिन रोखोमनि सिख्रि मोनो होननानै मोनसे रिकगनिसन दङ। दा बे सिख्रिफोरखौबो ओरैबादि गोबारै सालायलांनानै हाजार हाजार माने बुथारना गालांनाय। दा बेखौ जोङो बिसोरनि जिउखौ बासायनायजों लोगोसे अभार स्पिडआव गारि सालायनानै जाब्रबथाय जानानै अबथिरा जिउ जोबनाय जिथु गिथाव बाथाव जिथु राव, बेखौ जों एभयड खालामनो बयखौबो हांख्रायदों। दा बे बेलायाव दिनै जों स्पेसियेल मोनसे हाबाफारि लादों। जों नर्मेलि मा खालामो, पिकनिक जाहैखांनानै फैनाय गारि सालायगिरि बिथांमोनखौ जों चेकिं खालामोमोन। दिनै एसे उल्था खालामदों जों, माने थांनायावनो माने हाबजेननायावनो जों बै एन्ट्रि गेटआव साफा साफा माने खिथाहरदों आरो जे नोंथांमोना बे फरेस्ट जिखिनि स्टेट्स बहाय गारिखौ गोबारै सालायनो मोना, माने 40 किल'मिटार/आवार, बेखौ जों बयनोबो साफ्रोमबो साफा साफा खिथाहरदों जों। आरो गोख्रोङै मोनसे खोथा होननानै जादों जे लामा लामा फरेस्ट NGO जाय बिथांमोना इसेबां खस्थ' खालामनानै दंफैयो, बिथांमोना बिराद बुरजा मेम्बार दं। बे लामा लामा माने 1 किल'मिटार 1.5 किल'मिटार बेबायदि डिसटेन्सआव माने सानै साथाम साब्रै साबा बेबायदि ग्रुप बिसोर गसंनानै दं। बिसोरबो लामा लामा खिथाहरगासिनो दं जे जों बहाय दं। गतिके दिनै माने साफ्रोमबो जायफोर फैदों बेहाय माने थांनायावनो बिसोर मिथिलांजोबखाबाय आरो जों होनदों जे नोंथांमोनहा दिनै जिखिनि फैबाय आरो बांसिनानो दस्रा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय जों जिखिनि नुदों, माने more than 80% बे माने आलदा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय आरो आसामनि बे बायदि बायदि जिल्लानिफ्राय फैनाय। दा बिथांमोनखौ जों बुंहरनो नागिरदों दा, खिन्थु बेयावनो मोनसे खोथा बुंखानाय आङो, दस्रा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनायखौ जोङो बादा होथाराखै, फैनायखौ जों गाज्रि मोनाखै, मोजांसो मोनदों। बिसोरखौ जों होनहरदों जे बेयाव फैबा मोनसे डिसिप्लिन मानिनानै सोलि, जिउ जुनादखौ बासायनांगौ, नोंबो बासायनानै थांनांगौ। बै बिशृंखल जिथु जाला बुद्रु थासारि बेखौ नोंसोर खालामनाङा आरो नोंनि जायगायाव सहैनानै नोंनि जायगानि मानसिफोरखौबो बुंहै जे बे जायगायाव पिकनिक जाहैयोब्ला, बेरायनो थाङोब्ला नैबे डिसिप्लिनाव सोलिनांगौ, होनबानो जेबो उसुबिदा गैया। बे मेसेजखौ जों हरनो नाजादों। दा बे बेलायाव दिनैनि बे मेसेजआ, जोंथ' बाहाय लामायावसो थानानै बुंदों, साफ्रोमबोनिसिम बे मेसेजआ सहैनायाव नोंथांमोना बेहाय मेइन रल लानांगोन। आं बेखौ गोसो सिंनिफ्राय खावलायदों। मानो होनबा आजिखालि बयबो मबाइल नायो नालाय, इउटिउब नायो, फेसबुक नायो। दा बेफोर निउसखौ दसेनो मोनहैयो आरो सोरनि दारै मोनो, नोंथांमोननि दारै मोनो। दा बेखौनो ओंखायनो आङो खुब आसाबादि जे नैबे मेसेजआ
साफ्रोमबो गारि सालायगिरि आरो बे जायगाखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो सुबुङा बेखौ मेसेजखौ मोनहैयोब्ला बिथांमोना गावनो गावखौनो सामलायनानै फैगोन आरो बै जिथु जाब्रबथाय अभार स्पिडआव थांनानै जिब जुनार बुथारनाय बेफोरनिफ्राय जानगाराव थानो बिसोर गावखौनो हेबिचुवेट खालामगोन आरोखि बेनो जोंनि मेइन थांखि आरो बेखौ जों जाफुंहोथारगोन बेहाय एनजिअ मा एनजिअ मोनसे दङ एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्ट जिथु मिस्टार राजु नार्जारि बिथाङा बेखौ लिड खालामगासिनो दं माने राजिब नार्जारि बिथाङा माने खुब मोजां खामानि मावदों बेखौथ' आं बुंनांलाया बेखौ बयबो मिथिगौ दा थेवबो बिथांमोना एक्सुवेलि फरेस्ट वाइल्ड लाइफखौ माने प्रटेक्सन खालामनाय बिफां लाइफांखौ आराम्भ खालामनानै प्रटेक्सन खालामनायखौ बिथांमोना मेइन थांखि होनना हमना लादोंमोन दा दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय नैबे लामाखौ बानायनायनि उनाव बिथांमोना बै खामानिखौ दोनथ'नानैबाबो बेयाव दिनै लामायाव फैनो गोनां जाबाय लासिं सिं खोथा आरोखि जाय समाव जों जिब जुनारखौ बासायनो थांदोंमोन बे समाव मानसिखौसो बासायनो फैनो गोनां जादों बिथांमोना मुल्यबान टाइमखौ माने बेहायसो बाहायनो गोनां जाबाय ओंखायनो आङो होननो नागिराखै जे बे गारि सालायग्राफ्रा गासिबो माने बेबादि माने वाइल्ड माने लाइफ बादि जाजोब्बाय नामा बिदि आं होननो लुबैयाखै खिन्थु कयेकथा खामानिनि दारै बिदिखौ नुनो मोनदों एकदम माने बहाबा थैनो थांनाय ओंखारनाय बादि एकदम थैहैग्रोनो हायो माने मोनसे कम्पिटिसन थैनायनि बेबादिखौ नुनानै बिथांमोना गिखांनाय मोनदों ओंखायनो डिपार्टमेन्टजों ज' जानानै बेखौ होबथानो हायो नामा बेजों लोगोसे जिब जुनारजों लोगोसे बेखौ आसा खालामनानै बिथांमोना मोनसे हाबाफारि लादों बेहाय इनभाइट खालामदों दा इनभाइट खालामनायखाय आं बेहाय फैनो मोनदों बे फरिबेसखौ मोनदों बेनि थाखाय आङो एक्सुवेलि नैबे जिथु एनजिअ बिथांमोननिसिम बिराद रोजा रोजा साबायखर बावनाय थागोन आरो बे खामानिखौ बिथांमोना बेयावनो माने जोब्बाय होननानै सानाजासे माने मोनसे रिजाल्ट ओंखारजासिम माने देग्लाय नैबे लामायाव बेबादि गारि सालायनानै दिनैनिफ्राय खमसे खम माने गाज्रि जाब्रबथाय जायाखिसै मुल्यबान जिब जुनारा थैनो गोनां जायाखिसै बेबादि परिबेसखौ फैहोथारनो बिथांमोना जिथु आखायाव लादों बे साक्सेस जाथों आरो बेखौ जाजासिम बिथांमोना नाजाबाय थादों बेखौसो आं खावलायो आरो बिथांमोनखौ खावलायनो गोनां नङा बिथांमोना गावसोरनो बिराद कनसियासखा बे बेलायाव दा ओंखायनो फैगौ टाइमफ्राव उननि टाइमफ्रावबो माने बे जोंना सरलपारा जिथु पिकनिक स्पट बे 12 मास पिकनिक स्पट बेबो मोनसे आसरित खोथालाय दस्रा जायगायाव पिकनिक स्पटआ बे गोजां बोथोराव जायो डिसेम्बर जानुवारि थ' जायोब्ला मोनफ्रोमबो जायगायाव मानसिफ्रा रानलानोसै नालाय सोरबा बैहाय थांसै सोरबा बैहाय थांसै बे ओंखायनो बेहाय एसे खम जायो खिन्थु दा मा गोलोम बोथोर नालाय दस्रा स्पटफ्राव बन्द'जोब थाङा बेवहाय खिन्थु ओरैबायदि मोजां जायगा दुनियानि मानसिबाव जमा जाजोबो दिनै दासिम जोंथ' फुंनिफ्रायनो दं नालाय दासिम more than 900 भेहिकेल थांबायानो LMB सारि साखा खबब्रैया आरो साखा खबनैयाथ' बादो दा साननानै नाय बे मोनसे जोंनि रिभिनिउ आर्निं सर्समोन दा बे जिनिसखौ जों बिराद मोजाङै सिस्टेमेटिकेलि डिसिप्लिनाव बेखौ जोङो मेसेज हरनो हायो नामा जे बा डिसिप्लिनजों थांनानै डिसिप्लिनजों फैयोब्ला खुनु उसुबिदा गैया बाय रिभिनिउ आर्निंबो जागोन बेहाय जुमाय लोंला जाला खालामा जासे मानसिफ्रा डिसिप्लिन फैनो बयबो लुबैयो खिन्थु साफा सानै थायो बेथिक्रम दा बै साफा सानै बेथिक्रमनिफ्राय जोङो माने फुरा सिरियासलि बिसोरखौ जों टेकेल खालामथारनांगोन ओमफ्राय खुनु कमप्रमाइस गैया धन्यबाद माने मोजां खोथा होनदों बेखौ बे इन्टायार स्टेट्स दिग्लि फरेस्ट गेटनिफ्राय माबा नैबे जोंनि उल्थापानि बाजारसिम बेयाव जिहेथु मानसि गैया गेजेराव बेहाय जोङो नो हर्न जन होननानै डिक्लेयार खालामनो जोङो माने फरेस्ट डिपार्टमेन्टखौबो खावलायगोन आरो जिहेतु बिथांमोना फरेस्टनिनो एनजिअखा बिथांमोनाबो बेखौ आखायाव लागोन निस्सय आरो जोंनि जिल्लानि जायफोर अथ'रिटि बेखौ जोङो मोनसे माबायाव प्लेटफर्माव रायज्लायनानै नो हर्न जनखौ जोंनिफ्रायबो माने डिक्लेयार खालामनायखौ आं थाबैनो जागोन होननानै आंहा मोनसे माबा दं एक्सपेक्टेसन दं लामाया गोबां सिद्दा लामा आरो दा सलबो खारो गोबां गारि जेरै काजिरङा नेसनेल पार्कआव जेरै स्पिड ब्रेकार होनाय बा स्पिड लिमिट होनाय बेफोरखौ मा फोरमायो आदसा बे बिराद गिदिर खोथा बे बिराद माने माल्टि क्र'र थाखानि खोथा दं बाय
इनभल्भमेन्टनि खोथा दं दा बिदि माला हरगोन बेखौ जोङो नेयाजासे जोङो बै फैजासिम पार्मानेन्ट जाजासिम टेम्परारि हिसाबैबाबो एभरि आफ्टार 1 किल'मिटार जोङो नैबे बेरिकेडखौ होनो नाजादों जयेन्टलि दिनै जिथु जों NGO फरेस्ट बिदि ज' दं नालाय बेहाय माने जोङो लिगेल अब्लिगेसनबो दङ कयेकटा दा बेखौ गासिबो क्लियार खालामखांनानै जोङो एभरि आफ्टार 1 किल'मिटार जोङो माने नैबे बेरिकेडखौ होगोन जिगजाग बेरिकेडखौ जाहाथे अभार स्पिड थांनो हाया आरो स्पिड ब्रेकारनि खोथाया ओरैबायदि स्पिड ब्रेकारा मोनसे माबा थायो स्टेन्डार्ड थायो बहुद गोजौ नङा जिखिनि पारमिसन दं बे पारमिसननि हिसाबै मोनफ्रोमबो एन्टायार स्टेट्सआव जोङो बेखौ बहा नांगौ जों बेखौ स्टाडि खालामनानै बेखौ होगोन आरो बेनि थाखाय गाबोन 3 तारिखआव जिल्ला डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ मोनसे मिटिं लेंखाबाय जेराव माने डिपार्टमेन्टनि इन्जिनियार ओमफ्राय कन्ट्रेक्टर ओमफ्राय जोंनि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि अफिसार्सफोरखौ लेंहरनानै बे मिटिं मोनसे 11:30 3 तारिखआव मोनसे मिटिं इतिमধ্যे लेंखाबाय बेवहाय जों डिसिसन लागोन आरो बे हिसाबै जों बे खामानिखौ मावगोन खिन्थु बिनिख्रुइ बांसिन इम्परटेन्टआ जाहैबाय एभरि आफ्टार 1 किल'मिटार बे जिथु जिगजाग बेरिकेड बेखौ जोङो होगोन उइथ रिफ्लेक्टर जाहाथे गारिफ्रा स्पिडआव फैनो हाया बेखौसो जों आसा खालामदों आरो बे बेलायाव आं NGOनि बिथां नैबे नार्जारि दं राजिब नार्जारि दं बिथांखौ आङो गोसो सिंनिफ्राय खावलायदों जों रायज्लायबाय थाखादोंबो ओमफ्राय बिथाङाथ' गावनो इन्टारेस्टेडथार गावनो आवगायनानै फैखानाय गतिके बेवहाय खुनु सन्देह थाया बिथाङा बे खामानिखौ मावनानै दिहुनगोन बे बेलायाव जिखिनि जोंनि लाइननिफ्राय जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय जिखिनि क'अपारेसन नांगौ बाहाय खुनु धरननि माने लेप्स जानाय नङा बेखिनिखौ आं बुंनो हागौ आरो गोजोन्थों